Belai hambai jini beberapa news channel dong, jini o sakawo orang sora ba kormotisha untuk ya AS ni antara o sakawo untuk ya AS ni tidul mumbai untuk ya AS ni antara jatuh tongnya bicara baru pilih kaisa kok sablai na panda kok sablai na panda o belai kena nangku mako berno so one sudah jini untuk ya AS ni chairman tonggo jini AS tonggo komiti bebak tonggo teacher roko jaga jotono tongbayo o jaga nangkukmani kok salai kanigo jini oro kubang mano nongko dike jini फोरोंनाय सोलोंनाय रोखोमनि समस्या रोखोमनि जों नालायखा इके बसकांनि सालो जाहाथे गाहाम शिक्षा माननानै बागै बिनि गावनि बक आवाजनि स्टुडि आं बक कसारनानै मुसुंगो जोंनि एडुकेशन सिस्टेम मो जों किसा चेंजिं तुबु खाखाय एबा गाहाम गाना थाखायो नांगै नांगाय नायनायदि दिनै কোনো একটা কারণে তিনি যে জায়গানি লোকাল টিচার তো মানে কোনো जों हाकसालरि रहका बिनि आजागा बा फोरोंखानिबो दिनै खायसे टेनसन दङ सब समय नक भुगिया कवै हाकसाल' थांदै बिनि आजागा फोरोंखानिबो गेलेखोनो खस्थ' थायो आमबागै गोबां माजाराव जोंबो क्लास 1 2 3 4 5 पार्सेन्ट एजुकेशन बेसिक स्कुल थांदै सिनियर बेसिक जों कायो बा हायर सेकेंडारि कावयो आफुर जोंनि स्टुडेन्ट दं बाक्सा बुमुं सिनियर इंडिया रिडिं फरिंगार इंडिया आबो हायर जों आबो तांगै माने गोबां माजाराव टिचारफोरबो सिनियर फगिया तांगै टिचारफोरनि बाहाय गोबां मा जागा दङ स्कुल एडिसि एरियाव 4 जन 5 जन स्टुडेन्ट आबन जागाव सिंगल टिचार गा सिंगल टिचार गाव अफिसियली सामुंदा फैनाय नाकि बर' आजागाव स्टुडेन्ट उन्दा फोरोंनाय आबो हारिनि समस्या नुजागो आबन बागै जों एडुकेशन सिस्टेम न इसे चेंजिं तो होनानै नाथाय जों बेबाग न जों प्रशासननि बखाखै बहायनो जेरै डिपार्टमेन्टनि बखाखै मोनसे चेंजिं तो फैन सानै होननानै कक्टिसार दाय दिनै जे फोरोंनाय रक दिनै गार्जेन रक बाहायनो टिचार रक बाय गार्जेन रक बाहायनो दिनै एसे गाहाम हालत उन्दै बरकनो जों सातनि टिचार रकनि बान कय मोननाय जे बरक सातनि बोसानो फोरोंदै थायो जों मावा सुलायनाय नायनायनि दाबनो जराव दिनै गार्जेन रक जथेस्थ लगि मारिनाय दिनै टिचार स्टाफ रक बाहायनो आजागाव हानानै माखायनाय दाय आबाद बिसिङाव जों आबहाय स्कुल चिकन नतनियावै जों 4 जन 5 जन स्टुडेन्ट दाय 1 जन 2 जन टिचार आबहाय स्कुल नतनियावै खायसे क्लाब थायो बसकांनि सालो रेसिडेन्सियेल स्कुल सानांगाय आबो जतननि गाहाम मोननाय दा दिनै आजागाव जों बै आइएस नि आन्दाराव सफा सुलायगा 12टा स्कुल न क्लाब थायो एक रेसिडेन्सियेल स्कुल बोरै रकनि 100टा सीट जिल्लानि 100टा सीट थायो आजागा 12टा स्कुलाव 1 जन बा 2 जन थायो टिचार स्टाफ थानांगोन 20 जन থেকে 24 जन टिचार थायो 20 जन থেকে 24 जन टिचार थायो 200 जन स्टुडेन्ट फोरोंनानै बागै अफिसियली सामुं 2 जन থেকে 3 जन टिचार थायो न दाय बागै टिचार रक आ स्टुडेन्ट रक गाहाम पेंगाय बिउइ बसकांनि सालो आ जागानि गोबां मानसि सीएस अफिसार आईपीएस अफिसार आईएएस अफिसार आबहायखै डक्टर इन्जिनियर जों गोबां मा आबहायखै नंगौै फायनायनि आंखाल लायो आउन बागै जत लुकुरकनि थालिबो दाय जत गार्जेननि थालिबो दाय जत एडिसि एरियानि टिचार थालिबो दाय एडिसि गोबांनि थालिबो बाहायनो अकय नारबो बायदि जों जत न पालखे दिनै सिस्टेम जों चेन्ज खालामनाय दाय आंनि कयमुं सेसके तंनाय जे टिचार रकनो जों मानसा जरातै जानजा एरियानि कासाकासि जानजा एरियानि गाना गुनियो तनि थाखाय बिनि आरोनि परिबेशखौ बसिबो बिनि आरोनि परिबेशखौ सिउइ बरफ आजागानो बाइल होयै जाराय काहाके सिखारिखै बुस्तांनि सालबर मुसिखौ बाय खालामनो एडुकेशन नो सिस्टेम चेन्ज खालायो एडुकेटेड खालाय खामानिनि आंखाल लायो बरबर जतन गेले हामबाय बायदि जों जतन खायसे स्लाइमुं बुंनाय जतन गेले Niyo kumpaya ayas Hiroshima andaro kaisa all staff natiyo kaisa meeting ni ni oro je আলোচনা খাইকা আগামী দিন চিনি এডিসি এরিয়াनि जे स्कुल रो रुंनक रकम अब भाइके ताइ काहामके जों रुंनक रक ছাত্র रंग भाइके कामके फोरोंनाय आगामী दिन जेहेतु তিনি টিচারनिबो समस्या दङ एडिसि एरियागो কোনো রিক্রুটমেন্ট করে আগামী দিন তো আগামী দিন যাতে যে যতটুকু সম্ভব তাও বর্তমানে যে স্কুল যে শিক্ষক রকম নাই বড় চাইতো গই কাহামকে আগামী দিন চিনি চিরাই রং বরং নিজে চারাই রং নিজে ভবিষ্যৎ মানছো গই চিরাই নিজে मानसुं बरं जे एम मानसुगै अब काहामके परिचालना खायना बगै आं बयनाय जत जे फोरोंनाय रंनो फोरोंजाय रंनो
তো আগামী দিনও যিনি শিক্ষা যে ব্যবস্থা আবো जों आगोलनि सिमि नङै फायखा आगियाव जोंनि जे शिक्षानि व्यवस्था एमन तला खालाय दंखा दाबो पन्त जोंनि एडिसि एरियाखौ जे शिक्षानि जे परिकाठामो जे इनफ्रास्ट्राक्चार अब गाहामके अंगियाखौ जों दिनै अरो जोंनि जे हास्ते हापारो बिसेसके एडिसि एरियाखौ गत 4 मास आगे जोंनि महाराष्ट्रनि तुइ दुमाबाय जे एडिसियाव जे जोंनि पार्टीनि जे क्षमता फैमानि बिसिमतै आगामी दिनाव स्कुल बाहायके गाहामके थिलांनाय जोंनि महाराष्ट्रनि अब इमां যাতে जोंनि शिक्षा व्यवस्था जुदि गाहामके जोंनि समाजबो सिनिजांनाय शिक्षा व्यवस्था जुदि गाहामके चलेखानो जोंनि जातिबो सिनिजांनाय तो शिक्षा अंका जोंनि समाजनि मेन काठामो मेन परिकाठामो तो अबनो दिनै जोंनि ए जे कर्मी सभा जत छात्र जत जे स्कुलनि टिचिं स्टाफ न लागे